चिरांनि सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामियाव फिन दैबाना। जुब जुब अखा हानायनि जाहोनाव चिरां भारत भुटान सिमनानि सान्थिपुर ओनसोलनि लावख्रिगुरि गामि सेरजों भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय बुहुर दैमाया जुब जुब अखा हानायनि जाहोनाव गामियाव लोमसावना होयो, जायनि जाहोनाव गामिनि थागिबिफोरनि आबादफोर जानाय थानाया गाज्रि हालोदाव गोग्लैना दं। बेनिखायनो सरकार आरो रायजो राजाफोरनिसिम मदद हास्थायदों। गोबाव समनिफ्रायनो बेबादि दैबाना जाबोबाय थादोंब्लाबो बिनि जेबो राहा मोनाखै। थांनाय बोसोरावबो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्माया दै होबथानाय राहानि खोथा खालामदोंमोनब्लाबो दासिमबो मोजाङै मावफुंनाय जायैनि अजद। बेनिखायनो फैबाय थानाय समाव सरकारा बेनि सायाव मोजाङै थांखि लाना खामानि मावनो खावलायदों दैबानाजों भुगिनांनाय रायजो राजा बिथांमोना। आङो गिबियावनो जोंनि बे लावख्रिगुरियाव नुजाफैनो हानाय जोंहा मिडिया बिथांमोनखौ आङो साबायखर जासिग्रोनो नागिरदों। मानो होनोब्ला दुखुनि समाव बिथांमोनहा हथादैब्लाबो खबर मोननानै जोंनि बे जानाय जाब्रबथाय जाथायखौ नुफैदों। दा बिनि सायावनो आङो फोरमायनो सानदों दि जोंनि लावख्रिगुरिया दिनै आगोलनिफ्रायनो जाबोगासिनो दं आरो दिनैबो दहाय साननि 12टानिफ्राय नै दासिम लोमसावनाय जागासिनो दङ। दा जोङो गासै न'खरानो मा खालामगोन गावजों गाव हालाय हाफाय जालायगासिनो दङ। दा बिनिखायनो आङो दिनैनि गेजेरजों आङो फोरमायनो सानदोंदि बा बुंहरनो सानदोंदि जोङो बे गामियाव मोजाङै रायजो जागोनखौ आङो सिमां बायदि मोनबाय। बिनिखायनो जोंनो अननानै सरकार बिथिंनिफ्राय जों जेराव गोसो जायो बेवहायनो जाहाथे थानो सुबिदा होगोन, आङो बेखौसो गामिनि गावबुरा जानानै आङो सरकारनि सायाव फोरमायहरनाय थाबाय। दा जोंनि नैबे दिनैनि समाव हालोदखौ नायोब्ला जोबोद गिथावना महर लादों। दा नै खाथियावनो जोङो दङ, न'आ नै थांहां जागासिनो दङ। दसे उनाव हयथ' थांनोबो हागौ। दा बे न'आ मा जायो उनाव मोनथिसिगोन। दाथ' गिथावना महर जागासिनो दङ। दा आङो बेखिनिखौनो फोरमायहरबाय, जाहाथे सरकार बिथिंनिफ्राय अननानै जोंनि नैबे लावख्रिगुरिनि गोजोन इयुनाव गथ' गथाय बा इयुन बे शिक्षा दीक्षा सोलोंथाइ होनो हानाय बायदि जाहाथे गुबुन फारसेयाव जोंखौ थानो सुबिदा होगोन, आं बेखिनिखौनो सरकाराव खावलायहरनाय थाबाय। ओरैनो बेसे गोबावसो रायजो जाबोखो नोंसोर बे गामियाव? जोङो दिनै बे गामियाव लावख्रिगुरि हिसाबै रायजो जानाया गैयाबाबो 45 बा 40आवनो थांसिगोन। जोङो बेखिनिसिम रायजो जाबायमोन, नाथाय दिनै जायै जोङो नैबे हालोदाव नुजाफैबाय। दा जोङो फैनानै नुफैबाय दैनि अबस्थायाबो बिराद गाज्रि। न' बांफोरखौ लोमजोब्बाय, लामाफोरखौबो लोमथेजोब्बाय। बै दाउ अमाफोरखौ मारै रैखा खालामनानै दोनो नोंसोर? दा दाउ अमायाथ' किसु बे फिसाया गोजावबाय आरो नैबे गिदिरफ्रा ओरैनो खुनुरुखुम अबा हाफाव हालाफ्राव गाखोलाबायनानै दङ। दा दसे समसिम दंथ'यो, दायोसो मा जागोन बुंनो हाया। माने बोथ्रोदनायाबो जेनथ'नानै दङ, गावखौनो मा खालामगोन जानानै दङ। बबे दैया बेबायदि असान्थि खालामदों? बे दैया ओजों खर' भुटाननिफ्राय फैनाय बुहुर होननानै बुङो। बुहुर आरो नैबे ससेयाव निजला जाफैदोंमोन। ओरै देवस्रि साइडआव निजला होननानै बुङो। बे दैयानो जोंखौ दा बेबायदि डिस्टार्ब खालामबाय। थांनाय बोसोराव आसामनि मिनिस्टार मा होलांखो? थांनाय बोसोराव जोंहा आसामनि चिफ मिनिस्टार फैदोंमोन। फैनानै बिथाङा प्रटेक्टनि माखासे खोथा होलांदोंमोन, नाथाय बे प्रटेक्टखौ दिनै मावनाय नुवाखै। दा बिथांमोनहा नंगौआव होनलांदों ना नङियाव होनलांदों जों बेखौ थारैनो मोनथिनो मोनाखै। लकेल दैदेनगिरिफ्रा खबर लादोंना लायाखै? लकेल दैदेनगिरिफोरनि सायाव बे प्रटेक्टनि सायाव बोरै खबर लादों आङो बेखौ दा मोजां बिथं भाबै मोनथिनाय जाथ'वाखै। दैबानाखौ खबर लादोंना? दैबानाफोरखौ नैबे दानियाव मोनस्लाबाखै। दाखालि थांनाय बारनिखौ लाफैदोंमोन, नाथाय नैबे दानियाव हरखाबै सौफैनाय जाथ'वाखै। सौफैयो ना सौफैया आं बेखौ बुंनो हाथ'वा आरो। मानगोनां मिडिया नोंथांमोननिसिम खुलुमबाय। जोंनि गामि लावख्रिगुरिनि दुखु गोनाङाथ' बेनो, माने सिगांनिफ्रायनो
2019 दिनैसिम दैबाना जायो 5 बोसोरानो जालांबाय बोसोरबा जालांबाय थांनाय बोसोरावबो जादों बिदिनो गिलु बालु हांगामा आरो बयनिफ्राय बांसिन दिनैनि दिनाव बे बांसिन जाबाय आरो माने ओरैबो थांनो हाया आरोबो थांनो हाया जाबाय ओरै साहा फारसेनाबो आरो ओरैनाबो बिदिनो जाबाय आरो ओरै खुरख'जानाय ओरै खुरख'जानाय लामा थामा बायजोब्बाय खालभार बायजोब्बाय ओरै खोलाजोंबो खुरख'गासिनो दं खालभारानो बायनोसै जेराव ओरै सोनाबजोंबो माखासे दैयानो सिगांनि समाव हाबाखैमोन दिनै हाबबाय आरो गासिबो हाबजोब्बाय दा बिनि गेजेराव थांनाय बोसोराव मिनिस्टार फैदोंमोन मिनिस्टारा एकदम फाखा वालजों ओरैहाय प्रटेकसन होनायनि खोथा बुंलांदोंमोन ओरैहाय बै देवसि दालां बेरलां बस्तिसिम होनायनि खोथा बुंदोंमोन नाथाय बेफोरो गासिबो सिमां जालांजोब्बाय दा जोंनि गामियाव अबाव थागोन अबाव थाया दा गोदाव सोराव जालांजोब्बाय जानाय थानायनि जेबो सुबिदा गैया दा बे रोखोम जोङो बिराद गाज्रि अबस्थायाव जानानै फैबाय आरोखि दाबोथ' ओंखाम जेबो गैया दासिमबो ओंखाम जों संनानै मोनजायाखै गोदाव सोराव जानानै दं गथ' गथाय ओंखाम उखैनानै दङ दाउ अमा गोजावि जायगायावबाबो दिनै दैया हाबनानै गोजावबाय हांसो गोजावलांबाय बोरमा गोजावलांबाय अमा फिसा गोजावलांबाय 9टा 10टा फिसा दंमोन अमा फिसायाबो बेफोरबो गोजावलांबाय दुब्लिनि माइ गोजावलांबाय फाथो सोमनाय दङमोन फाथोआबो गोजावलांगासिनो दं फुख्रिनि ना बेफोरबो गासिबो थांजोब्बाय दा बेफोरबायदि इसिबां दुखुनांथाव हालोदा जोंनि गामियाव दा जागासिनो दं सोरखारखौ मा खावलायहरनो सानो बेनि गेजेरजों सरकारा जोंनो थानाय जायगा आरो जानाय लोंनाय बेबस्था खालामोबा जों एसे गोजोनगौ आरो दा जोंहा जानाय थानायनि जेबो सुबिदा गोजोन गैया थानो जायगा गैया बे गुबुन दिनाव जोङो रिलिफ थानो बल फोथाराव थादोंमोन दिनै बल फोथाराबो नै हान्थुसे फेन्दासे गासिबो दै गोजा बल फोथारावबो जों नुनानै थानो रिलिफ थानोबो सुबिदा जायगा गैया खालि बे फिसा न' गंसेल' स्कुल गंसेल' दं दा बेहाय जों साबेसे थाथ'नो बेफोरनिबो जोंहा उसुबिदा जाबाय जों रिलिफ थानोबाबो जों सुखु गोजोन जायगा गैया दा थानो गसंथ'नो ओरैनो हाफावफ्रावनो जों गसंथ'लाबायनानै दं जोंहा बिदि दुखुनांथाव जायगा जानानै दं गोजोनथाव खौरां बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां दावहारु अट' एजेन्सिया बाजाज बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो होगासिनो दं इन्डिपेन्डेन्ट डेनि थाखाय ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार 1 आगष्टनिफ्राय 15 आगष्टसिम होगासिनो दं क'क्राझार दावहारु अट' एजेन्सिया आरो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय काराइगाव दतमा आरो बडगावआवबो 3 आगष्टआव फेस्टिभ आउटलेट गोदानै बेखेवनो थांगासिनो दावहारु अट' एजेन्सि बे गोदानै बेखेवनाय ब्रान्च श'रुमआवबो ल' डाउन पेमेन्ट आरो इजि एक्सचेन्ज अफार लानो हागोन बाइक सालायनायाव हमनो थाखाय हेलमेट बेसेन लायालासे बाइगिरिया मोननो हागोन आरो सीट कभार्स बेनि अनगायैबो जाय फाइनेन्स लागोन बिथाङा खम डाउन पेमेन्ट होनानै लानो हागोन बायग्रा ग्राहक सुबुंफ्रा दावहारु अट' एजेन्सियाव बाजाज बाइकखौ बायनो सानोब्ला नैबे मबाइल नम्बर 8822018193 आरो 6300399187 आव थोंजों फोनांजाब खालामनो हागोन